हाई आं जानो फैगासिनो। चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चल ए, चप्पल छूट गया। हम फर्स्ट, हम फर्स्ट। स्टार्ट। हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला। हेल' गाइस, फालो नोंथां गुमन थाबाय। स' गाइस, फैलाय मोनसे गोदान कन्ट्रभार्सि दावराव दावसिनि सोमोन्दै रायलायनो थाखाय। स' गाइस, नोंथांमोना थामनेलाव नुखादों, थामनेलाव नुनानै एसे बुजिखादों, सिनायखादोंमोन आं। मानो होनबा जुनथु थामनेलाव होदों हिन्जावसा, बे हिन्जावसाया बर्थमान फेसबुकआव बुहुत भाइरेल जाना फैदों। मानो होनबा बिथांनि मोनसे दख'ना गाननायाव बायदिसिना जेनेबा बुंनाङि खोथाखौ बुंदों। लोगोसे कन्जिता बर'नि सायावबो रायलायनाय जागोन। मानो होनबा सासे कन्जिता बर'खौ सासे जेनेबा सुबुङा जे एकदम खाथ्रा खाथ्रा राव बुंदों आरोना माबायाव लिरनानै टेक्स्टआव। स' बिनि सायावनो दिनै रायलायनाय जागोन। गिबियावबो नोंथांमोना नैबे भाइरेल भिडिअखौ नायग्रो। हाई आं जानो फैगासिनो। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायनानै ला। भाइरेल जादों। हाई आं जानो फैगासिनो। नोंथाङा नायखाबायनो जे बिथाङा मा बुंखो गावनि दख'ना गाननायाव, खोनाखाबाय नङाबा आं बेयाव बुजायनांगौ खोथा गैया। मानो ओरैबायदि रावखौ जोंनि सुबुंफोरा थाब थाबनो बुजि मोनखायो। स' बेफोरबायदि बुंनाया जेनेबा हिन्जावसा हिन्जावफोर दंमोनदां, बिदियाव मालाबा थाब बुंफ्राङो, मा होनो जग जग दावराव दावसि रायलायनायावनो बुंफ्राङो। खिन्थु मा बुंनो, ससियेल मिडियायाव बेफोरनो भाइरेल जायो, नङा होमबा? स' बे जोब्बायनोसै गाइस। स' दायो गाइस, नोंथांमोना कन्जिता बर'नि नैबे फट'खौ नायलाय। स' बे फट'आव जे सासे मानसिया कन्जिता बर'खौ जेनेबा गुवाहाटियाव रुमाव से देहा सोलेर फानो, एकदम गाज्रि, मोजां नङा होननानै माखासे खोथा बुंदों। बर्थमानथ' दायो कन्जिता बर'निफ्राय जेबो बे पस्टनि सायाव रियेक्ट खालामनाय जेबो बर्थमानथ' फैथ'वाखै। मानो होनबा बिथांनि मोनसे लन भिडिअ एलबाम मोनसे लन्च जागासिनो, साननैसोनि गेजेरावनो लन्च जागोनदां। स' गाइस, दायो जों नेनानै थानोसै जे कन्जिता बर'आ नैबे पस्टनि सायाव मा रियेक्ट होयो, नङा होमबा गाइस? स' माबाफोर बिथाङा जुदि माबाफोर रियेक्ट होयोबा नोंथांमोन आं लगे लगे बिथांनि आपडेटखौ होगोन। स' गाइस, नों बिनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोन आं जेनेबा बे गोदान दावराव दावसिखौ खोन्थानो थाखायनो नोंथांमोन आं भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। स' नोंथांमोना नायखाबाय, नङा होमबा? नायाखैबा नोंथांमोना फिन खनसे खनसे थांनानै नायफिन। लोगोसे चेनेलाव गोदानबा, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिनो मोजां मोजां भिडिअ लानानै आं फैबाय थागोन।